जोङो आरो सफैलायबाय। माने खोब जोमैदों आरो दिनै जोबोद थान्दा जोबोद समायना नै बिसिं जेसां गुफुर नुदों ना बे जोमै गोजा आरो नै खारगासिनो दोङो नै जोबोद इन्टारेस्टिं आरो ना जा मेंबाय आङो गारि उथिनाय ना जोङो मोनावनो फैनायमोन मालाय फट' लागासिनो नै बेफोरथिंबो नै दिनै गोबां मानसिफोर फैदों नै दायो नोंथांमोननो नै आं भिउखौ खिथिगोन माबायदि नुयो बेयावहा खोब मानसिफोर फैदों आरो नै बिसिनोथ' नुस्राला जोमैदोंनो खोबथेजोब्बाय आरो नै पुरा गुफुर आरो नै बिसिं गैया जोङो इसिंनिफ्रायनो फैनाय नै बिसिंनिफ्राय दायो जों इसिं थांगोन आरो दायो जों बिनिफ्राय ओंखारलांलायनोसै इसिं गाहायाव ओंखारलांलायनोसै आरो सिख्लाफोरबो दंफैसै मालाय नै मालायनि फट' लानायफोरखौ नायनोसै आरो दानाबा गाहायाव थांगोन बेयाव आरो नै सेंग्राफोरा बारे सेंग्राफोरा जमा फट' लाथारदोंलै बिसोरथ' जेबोखौनो नुला फुटबल गोदोर बानायना दोनदों नै मालाय मोजां नुयो बिदि बानायनांगौ दायो जोङो थांलायनोसै इक' पार्क जोङो आरो सफैलायबाय इक' पार्कआव इक' पार्क नै टिकेट दाननांगोन नामाथाय दायो जोङो बेयाव काउन्टाराव हाबबाय इक' पार्क सिं हाबगोन आरो दायो नायना नायनोसै माबायदि सिङावहा दायो जोङो दायो मामोन बे इक' पार्कआव जोङो दायो जों एन्ट्रि खालामबाय जोङो हाबबाय आरो स' क्लिन जायगाफोरा बिराद क्लिन आरो नायदो नैबे जाहैबाय गेस्ट हाउस इक' पार्कनि गेस्ट हाउस बियो जोबोद क्लिन आरो जायगाफोरा नै मोजां नै जोबोद मोजां आरो भिउआ एसांथ' जेबो खास बुस्थु गैया अब्लाबो जायगाफोरा क्लिन आरो क्लिननि थाखायनो जोबोद मोजां नुयो आरो बुस्थुफोरखौ नाय बेयाव जोङो हाबगोन वारिसाव होननाय जायगायाव जों हाबगोन दायो नै जोबोर मोजां
Ayo, thanda thar. Jwbwr thanda. Jwbwr thanda nih जायगाफोरा. जों इसिं दायो गाहायसिं ओंखारलांसै आरो हा. गाहायसिं ओंखारलांगोन जोङो दायो. नायबाय थागोन लोगोफोर नोंथांमोनाबो. स' नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामगोन आरो जेसेबां हायो शेयार खालामना होगोन दे लोगोफोर. माने आंथ' गस्पेल मिउजिकखौ बानायबाय थानो हानाय नङा, बेनिखायनो आङो ब्लगबो मालाबा समाव आं बनायनो गोनां जादों. माने एसे माबा थायो नालाय. नायलांबाय थादो लोगोफोर. नै दायो जों सफैलायबाय जोबोद फ्रेश दै माने जोबोद मोजां जायगाफोरा. बायालासिनो नायलांबाय थानो हागोन। नोंथांमोनाबो जुदि गोसो दङब्ला स' जोबोर एक्साइटेड जानायमोन आरोना आङो माला नुगोन जानायमोन बे जायगाखौ. स' आङो फाइनालि आङो नुफैमारबाय. नै जोबोर मोजां आरो बिसिं नायोबाथ' नुस्रायानो जोमै पुरा बिसिं जोमै गोजा आरो नुवानो नै जोबोर मोजां नाय बिसिं नाय आं दा नोंथांमोननो बिसिंनि आं भिउफोरखौ खोन्थिनो नाजागोन, सेस्था खालामगोन आङो। नायब्लाबो नायस'हाया आरो बिसिंना नै बैयाव न' दङ आरो नै मिसां गाहायाव न' दंबावो नै जुम होबाबो हाजोबलालै। नै बिसिम दै बोहैगासिनो। माने आङो बे शिलंआव फैनाया बेनो फार्स्टमोन आरो जोबोर इन्टारेस्ट मोनदों आङो। माने मा बुंबावनो आरो न' जोबोर मोजां जोबोर इन्टारेस्टिं मेंबायबो। वाटारफल नै वाटारफल दायो जोङो इक' पार्कखौबो नायखांजोब्बाय आरो जोङो गुबुन दाबसेयावहा जोङो आगान सुरलायनोसै आरो न' नायलांबाय थादो लोगोफोर अननानै। जोंहा बे केमेरामेन जागासिनो फैजोब्बाय, माखासेया थाबोबाय आरो जों फैग्रोबाय। नायलांबाय थादो बिदिबा। दायो जोङो बेयाव फैलायबाय, माने आंनि भिडिअ'आ बेनो लास्ट जागोन आरो ना, बेनिखायनो नायनानै लाखादो नै। हारला खालामनाङालै सिरि सिरि नायना। नैबे जाहैबाय महाराजा जुवेलारि बक्स। गोबां बिदिनो रोखोमनि गुबुन गुबुन माबा दङ आरो गावसोरनि ट्रेडिसनेलनि।
Python skin आरो इयो नैबे ग्लास सिंनियानो Siapa nang Fwibai di nang orang nurang? Oh, berlapar dong. Naga kapus. Berdua ada cip. नैबे जाबाय गोदोनि हेलिकप्टार नै नायदो माने बेयो अरिजिनालमोन आरो ना बेयावनो गाखोनानै जों दा थांगोन अरिजिनालसो आरो ना बियो गोदोनि नैबेयाव दोङो नै MI4 1960 निफ्राय 1981 नैबे दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन नोंथांमोन साफ्रोमखौबो नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय गोजोनथोंसै बाय बाय